गिदिर गिदिरथारने बाबा लाया आबैनिया वाव जाजायो जाजायो बाबा ओंख्रि जाग्रा आबैया हाथायाव लाङो ने इदि खालामनाङा बोरमा हाबो टेव हे मादैया नै इखौनो दानखावदोंमोन गय दानखावदों लांबाय गोलैयो ओरै खालामदोब्रा लोगो जाहरदो दे आगैजों लोगो जाहरलाय ओरै गोबा हर होनदों सना आगैखौ आब'खौ आखाइखौ हगारथों आखाइखौ सिफायसो हैनो ओरै खालामो लोगो जाहर होनदों ओरै खालामनांगौ ओरै खालामलाय खुगाया खरलेब खरलेबसो फिदे जाबाय दे फिदेसना सान्दुंहाय दावलांनाय जानि ओरै फै मासे ब्रां ब्रांथार नै स्रां देरस्रांबाय फैलायबाय नालाय नायफैलायबाय आरोना आयंनावनो जानोबो है फैबाय इयो गैया फैबाय नाङा नांगौखौनो जाथारगोन आरो होखादों बेटारिखौ बाबाया सार दहाय मालाय ओरै हास'नानै खामफ्लाय दोखांबाय देहाय मावथों माथो एसेबाबो माबायो मा होनो जिरायबाय थानाय एसेसो थै खारसाथो ए मा बिफांमोन गिदिरथार सोमलि खान्थालमोन ए खान्थाल बोराय गोदोनि खान्थाल बोराया खान्थालनियासो आराम साफा जायो फार्निचारा दाख्लै जोंहा खेबसे आब'जों आंजों हाबफैखांबाय सोर आब' थांबाय जों बारिखौ सोर आब' ए फिसा बारि सननायखौ नायगोन सननायाव हा माखासे थाइबाय रबार नङालै बे रबारा नङा बागान रबारा नङालै मा होनोमोनहा अ माबा लाल चन्दन आरो बुगाखौ बिराद मोजां जायोमोन मोजां दंफां ने मोजां दंफां गामि बिसोरो ओइ गय गायनायाव हाबदोंमोन ओंखारफिनबायदां ओइ लाबखादों हनै बिफाया नोंनि मेसिनखौ बिफाया लाबखादों हनै आयौ आंबो र' बेखौनो फन हरखादोंमोन आङो आयौ जेबो मोजां मोनसे मावसिगोनदां ओइ ओंखाम जानानै फै ओमफ्राय मावफै जागोन होनदों ओंखामा बिसिनावनो आयंमोनाव मोसानायखौ है नङा आंना मिन्थावसो लगायनायसिमालागि ब्राइटनेसखौ खमायना हो आब' ए ब्राइटनेसआनो बेसेबां दंखायो नै गैखाथारखाया जोबगौगोनलाय मोसानाया आंनिया कानेक्ट खालामफै दे जिरायथ' सिरि सिरि
दासो फैदों बेहाय बिदि मोसानोबो खम माबा बानाय गल जाबायनो इसोराखै हरजोब्बाय हिमन्थआ हालायलाय जालायदों हिन्जाया हिमन्त जादों आबा नुदो राजाया होसोदो ओरै दावबो फै बाबा राजाया ओरैबो ओरै थाखादों फै आबैया नायनो ओरै आवो ओइ आवो ओरै नै आबौजोंनो बेहाय मानो मिनियाखैहाय मोसाग्राफ्रा एसे मिनिनांगौ गोजांदों एसे गरम जायाखै बा खेबनायफोरा ओइलाय फकास मारिजोबनायफोरा बिदि जानानै गावस्रानायखौ मोजांथार नुदों सिख्रि बायदि नुयो आरो गिनेस बुक बानायनो वाइफाइ लगायबालाय बिन्दासमोन आरो थाबथानाय नङामोन माबायाव नायनाया मोजां नुसिगोन पर्दायाव नायनायफ्रा सासेया एखे बर' जालायसिगोन दसे इन्जय खालामहोबायब्रा सोरबा खालामासै पाब्लिकखौ मोसाहोबाय बे मानो मोनलाय मारै जाखांफिननाय एसे खिना होनांगौमोन गिदिर जायैखाय सावला बेहाय जेबो नङा अ मोनला सना आयो मिथि हमनो हाथारो अ मोनला सना जेबो नङा बायबाय बियो बेयाव ओइ आंहा फिसा फिसा सावनानै जागोनहाय हांनानै गोबा हानानै ओइ खागोन दा बायथिं थाङालै खोमसि गोख्रै बिथिं फै माबा बेयाव